जोंनि गामि बियो बिराद समायना मैगं खागासिनो। हा मा बुस्थु मा बुस्थु दै माबा दोङो इयावलाय सोरनिबा फाग्लाफोरासो गारना दोननाय खोमा। नोंनो नांगोन ना नाङा? नाङा आंनो। आंनोबो नाङा। पार्सआवबा मा दोङो फाग्ला फाग्लिनि। र' नोंथांमोना नायथारनि दे मा लायो सोर मा लायो पार्सआव। आसलथे फैसा दंमारो दखन बे पार्सआव। अरिजिनेल नंगौना नङा बे फैसाया? कमेन्टआव खोन्थाहर। अरिजिनेलानो दखन। सोर गालांदोबा आसरित दे। सोरनिबा जागोन बे बेसेबां आखायाव बे फैसाया दोङो बेखौ लांनाया हामनाय नङा। जाय मानसि लांनानै दोनहैनायासो हामगोन नामालै न'आवलाय सोनाय। लांना दोनहैनानै ना गारलांनो? दे दोनदो दायो मोनलांथोसै। जोंफोरबायदि इमानदार मानसिया गावबा गावनि बेगनि बिगोमाया जाहाथे मोनो बिनि थाखाय आङो गसाइनियाव आर'जबो गाबना होबाय दे।